আপনি যে কোনো মোবাইল লাগে আমার মোটামুটি ধরা 20,000 মোবাইল 5,000 পাই যাব আর কিছু लोगोफोर दिनैहाय आमगुरि बाजाराव ओरैबायदि गोथाव जालाबायबाय मानो होनना बुङोब्ला बहुद अखा हादोंना बिनि थाखायनो एसे भिडिअफोरखौ लाबोनाय जायाखिसै जास्ट जोंना ब्रादार फाबियानावहाय गोथाव आरोना चिकेन ललिपप पक'रा बायदिसिना जालाबायबाय ओमफ्राय बाजारखौ एसे एक्सप्लर खालामनानै होनोसै आङो दिनै ओमफ्राय जोंना ब्रादारा बेनो नोंथांमोनाबो निस्सय आमगुरि बाजाराव फैयोब्ला जालांनो हागोन नैबे ब्रादारनि दखानावहाय ओरैबायदि नांगौखिनिखौ मोनजाजोबखागोन वेलकाम ओंखाम जानो गोसोब्लाबो दङ दाउ बेदर लकेलनिफ्राय लानानै फ्रायनि दंजोबो आरोना फास्ट फुड आइटेम हांलाय मालाय एवखां सावखां साफा बेलकुल थारनियावनोखा दा एसे नायलांदो आरो ओमफ्राय नैबेयावहाय एवखां सावखां खालामगासिनो दङ जोंना नै ब्रादारा ओरैबायदि नै नायनानै लादो चावमिन एवदों ने ओमफ्राय एवखां सावखाङाव गलाखादा ओमफ्राय अबावथो सोलोङा बेंगलराव आच्छा फुरा दंजोबो नै मोनजाजोबगोन आरो ओमफ्राय न'आव चिकेन एग रल मोजां औ ओमफ्राय न'आवबो हरो ने ओमफ्राय दखाना बेनो आरो नै ओरैबायदि मोजां आरो स्टाइल बयबो जायो ओरैबायदि गोथाव फैनानै जाफैनो हागोन नै बसा बिदिजों खामायगासिनो नै फुरा खामायनो हायो दा दखानजोंबो खस्थ' खालामाबा फंबाय औ खस्थ' खालामनायनि फिथाइया गोदै औ ओमफ्राय माखासे फांफुं माखासे ओरैनो बेखाराव थाग्राफोरखौ मा फोरमायहरनाय नोंलाय बिदि आं बायदि मावनो सोलोंदो औ जेनेबा जेबो उपाय गैयाब्ला मोनसे लाइन लानानैहाय औ सोलिनांगौ संसारखौथ' बेफोरबायदि दखानफोरजोंबो ओरैबायदि थांना थानो हायो दा मोजां खामायो नोंथ' वागानर गोदान लायबावबाय दा बेनो आरोखि सेम माने ओंखायनो हागौ आरोखि ना वागानर गारिखौनो दिन्थिहरगोन आङो ओइ न'आवनो दं दा गारिया दङ ओमफ्राय नै आइटेमफ्रा नायदो आरो नै बेफोरबायदि चिकेन बायदिसिना दं आरो नै ओरैबायदि दङ बहुद गोबां दं नै दखान होलायनानै वागानर गोदान लायलायबावबाय आसोला दा लोगोफोर बाजाराव गिदिंलाबायबाय आङो ओमफ्राय बेजों लोगोसे मबाइल दखानावहाय एसे नायलाबायनोसै आरो नै मा मबाइल दं ओमफ्राय गोदान सफैदोंना सफैयाखै बे मबाइल दखान जाहैबाय बियो दा बेबायदि आरो फाइनान्स एभेलेबल আছে কি মোবাইল আছে যেনিবা Redmi আছে Vivo Oppo Samsung আচ্ছা এভরিথিং পাই ফাইনান্স এভেলেবল আছে হয় নাকি মোবাইল এক্সচেঞ্জ হ'ব আচ্ছা ফাইনান্সত পাব না ফাইনান্সত পাব আচ্ছা আইফোনও পাব OnePlus दा सोरनोबाफोर मबाइलनि प्रयोजन जायोब्ला नैबे आमगुरि बाजाराव लांफैनो हागोन आरो ओमफ्राय फाइनान्सआवबो मोनबावगोन आरोखि ओमफ्राय दायो लोगोफोर आङो मबाइल सार्भिस सेन्टाराव फैलायबाय आरोखि ना नै मानो होनना बुङोब्ला बेयावहाय मबाइल बानायनाय जायो आरो नैबे दखानाव आरो दा बेबायदि आरो नै ओमफ्राय गोदानबो मोनो ओमफ्राय लोगोसे मबाइल गाज्रि जानायफ्राबो मोनो आरो नै बेयावहाय फोसाबनाय जायोना नै फुरानो नै दा सोरबाफोर मबाइल गाज्रि जायोबा बानायनो हागोन आरो ना ইয়াত সব রিপেয়ারিং করে না রিপেয়ারিং হয় মোবাইল বিক্রি হয় সেকেন্ড হ্যান্ড হয় আচ্ছা সেকেন্ড হ্যান্ডও পাওয়া যায় এগুলা সব সেকেন্ড হ্যান্ড এগুলা আচ্ছা আপনার থ্রুতে আইলে একদম ডিসকাউন্ট আছে একদম অফার বর্তমান ও আচ্ছা অফার একদম অফারও আছে दा नै नायनो हागोन आरोखि सेकेन्ड हेन्ड मबाइलनि प्रयोजन जायोब्ला लांफैनो हागोन आरो नैबेयावहाय सामसुं थामसुं फुरा दंजोबो आरो नैबेयावहाय OnePlus आइफनबो दं दा बेबायदि आरोखि नै ফাইনান্সও হ'ব আচ্ছা কোনোবা যদি ল'বাৰ বিচাৰে তেনেহ'লে আমগুৰিত আহি পেলাই এই যে এই ব্ৰাদাৰ লগত যোগাযোগ ল'ব পাৰিব আৰু না নাম্বাৰ মই দিছে এইটো না আগত লগাইছে এইটোৱে না তিনটা নাম্বার দেওয়া আছে औ दा ফোন খালামनो हागोन आरोखि नै পুরা মোবাইলबो मोनगोन फाइनान्सआवबो मोनगोन आरो बेबायदि আপনি যে কোনো মোবাইল লাগে আমার মোটামুটি ধরা 20,000 মোবাইল 5,000 পাই যাব আর কি সেকেন্ড হ্যান্ড ও আচ্ছা হয় নাকি গ্যারান্টি থাকিব 6 মাহ ও আচ্ছা 20,000 মোবাইলটো 5,000 পোৱা যাব সেকেন্ড হ্যান্ড ও আচ্ছা তেনেহ'লেতো ভাল কথা আহিব না दा खायसे आथिंजों बारबाय आरो नै खानामाख्रा दैखौ ओमफ्राय बै खोलाथिंजाय दं हनै नावा खायसे नावजों बारलांबाय दा बेबायदि आरो नै ओरैबायदि मोजां आरोना नै सिनारिया ओमफ्राय
ओरै दं नै 12 बाजा होनबा 12 बाजा बिदिखौसो 12 बाजा होनो आङो ओरैबायदि गोथावनानै मानो होनना बुङोब्ला फुरा गोथां गोजा आरो बे बुस्थुआ नै नायनानै लाब्लानो जाबाय फुरा गोथां गोजा नै बेनो फानदों ओइ खबर सबर केनेकुवा ভাল ना आच्छा सब कासा माल ना सब काचा औ दा गोथां आरो इयो दा लोगोफोर नैबे गारिया जादों जाहैबाय एभेन्जार ओमफ्राय बे गारिखौहाय बिथां मिनियाया लाबोफिनबाय मानो होनना बुङोब्ला बिथाङा मालायनोहाय हरबायमोन आरोना ओमफ्राय दा फिन बियो बे गारिखौनो लाबोफिनबाय औ गोबां गाज्रि जानानै दंमोन आरो दा गावनो बानायो नालाय दा गावनो खुलिगासिनो दं आरो माने बहुत सामानफ्राखौहाय माखासे नैबेयाव खुलिनानै दोनबाय नै दिन्थिफैनो हागोन नै बुस्थुफ्रा बेयावनो ज' आरो नै औ बेयावनो खुलिजोबना दा माने नै बेबायदि बुस्थुफ्राखौ खुलिजोब्बाय आरो बियो ओमफ्राय दा बेजोंनो हेल' गाइस होनफिनसिगोन आरो बियो नै दा गोबां बुस्थुआनो गाज्रि जादोंमोन आरो मा खेंदों आरोखि नै इयाव बेबायदि आरोखि ओमफ्राय उफाय गैया हेल' गाइस होननायावथ' नांगौ जायो नालाय दा बिनिखायनो आरो नै बेफोरखौहाय खुलिबाय आरो बियो खुलिजोब्बाय औ दा खुलिबावनांगौ दङ माखासे सिङावहाय दङ आरो खुलिबावनांगौआ ओमफ्राय दा नै बेबायदि खालामबाय आरो बेयाव मोनो उन्दैफोरनि साइकेल आरोना ओमफ्राय बेजों लोगोसे नै ओरैबो मोनो आरो मोजां साइकेल आमगुरि बाजाराव नै बेफोरबायदि आरो ओमफ्राय जास्ट आं दिनैनि भिडिअ'आवहाय ओरैनो बाजार जानाय लोगोसे बानायबाय आरो नै साइकेल गिदिरबो मोनो नै मानो होनोब्ला साइकेल जेन्ट्सनि परेसन जायोब्ला लांफैनो हागोन आरो दा बेबायदि आरो नै बेबायदि आरो मोजां ओइ साइकेलটো किमान परिब रे पार्टनार এইটো হ্যাঁ ও আচ্ছা ও আচ্ছা তিनटा क्वालिटी ने मोनथाम क्वालिटीनि दं आरो बेयावहाय दा अखाबो हादों नै ओरैबायदि खोमसि जालायबाय नै दिना मानो होनना बुङोब्ला बुहुद नाबो नांबाय मालायफोरना